सारिक सारा साइटाव नखरनाय गेकाय सारिक सिं प्रेस रिलिज होनाय चिनि 28 तानो जतन थिगुंबाय क्या वानानानै ककरै बसकांगो सिं जिदिनाय एवं तिति एडिसिबो जोंनो तैसा क्षमता फाइनानै बबगरान तै दुरमाबाय एवं चिनि तेबो फानक्राकनाय होनो सिं खाखनाय अच्छा बीजेपी नि कैंडिडेट जानाय का बाहाय मा तंग कैंडिडेट तो बंगै नायखा तबे जों जत नुखा आरो पारिबारिक একটা नुखा একটা मिनिस्टारनि बसामारिनो रिमान नुखा पारिबारिक একটা केंद्रिक नुखा যতদিন বড় বিজেপি नि तरफ থেকে কক সাইতमनि जे बुइनो पारिबारिक केंद्रिक हिंतमनि तबो बंग दलन जों पारिबारिक न रिमान नर जों मकल खलायखा एके आबो तो बीजेपी न सानाय तबे जों काहामखै लराय खायनाय एवं फानसाराखै लराय खायनाय जों जतन फानसा तंगो एवं चिनि कैंडिडेट नखमा परान नुगाने जों काहाम कैंडिडेट दिमाखा आबन बाय ब्लेक खुशी अच्छा नों दलनि ना खरं थांगो दल बाराय तंग तबं आबो खरकसा त एक्सपायर था काता खरकसा हयतो बिनि सन्देह आगिनि सिनि तंगो बिनि सम्पर्क चिनि दाउट तंगो हयतो टिकेट माय आरो किरजा खाना हयतो आमति थानाय हिं तंनाय रतिनि फाइसक पाइचारो गोबां बरक जात आगि थानाय ने बा जुगाजुग खाय तंति बरक फाइचा किन्तु अब उनकोया अब जतन बोलुं कंखा जों दातिनो तेबो करा सिद्धांत नानै एवं तिग्रा मथानो उइनुंनाय एवं सारिक सारिक तेबो प्रेस मिट नि माध्यमे चिनि लिस्ट डिक्लेयर जाना 28 हामबाय